बोरै जानो हाथावगौ बेलाय जोंनाव खामानि मावनो फैनायानो बियो आंनि मोजां मोननाय अब्ला आंनि आइया मानो थगायनाय मानो बियो बेखौ रुवाथि होननाय बेहायसो बे जोंनाव फैदोंमोन नामालै जेन'बा ओमफ्राय आङो सिनायनोनो हायासै आं बेखौ इसेबां मोजां मोनोबालाय मानोथो सिनाय हायासै आङो थेवबो गोसोआ मानोबा बेजों रायलायब्लानो बोरैबा मोनखायोमोनलै आंसो जानांगौ बावबाय नाथाय थेवबो बेखौ खेबसे लोगो हमथारगोनलै आङो ओमफ्रायथ' बिनि खुगानिफ्रायनो मोनथिनो लुगैदोंना आङो नंमारगौना बाथ्राया बियो आंनि मोजां मोननाय नंमारगौना आबा मेहेर नों फैबाय नोंनि आइया नोंखौ दहायनिफ्राय नेनानै दङमोन औ फैबायथ' आरो आयै दे आबा ओमफ्राय नोङो माने बिसिनाव थांमारदों दा नोंफामोननाव थांदोंमोन आं आयै दानो नों मोजांखौनो हामजोबाखै मानोथो ओरै थांलाय ओरै फैलाय आबा ओमफ्राय पुलिस स्टेसनाव हाबबोनो थिननाया नों हाबबोदों औ हाबबोबाय ओमफ्राय बेलेगसो घटना जानानै दंमोन माथो बेलेग घटना नाथाय मा घटना बेलाय आबा नोंथ' नोंनि खामानियावसो थांनो थिनदोंमोन आङो नाथाय हजोंहाय गुमैया माबायाव थानायाव दंमोन ना गुमै नोंहालाय आरो सोर गुमै जालायखो आबा मानो गैया बेलाय आयै बे लिसा सेसनि गुमैयालाय माथो जाखोब्रा आइ बे थानायावसो दंमोन औलै आयै थानायावसो दंमोन ओमफ्राय आब'जों रायलायनानै दिनैनो बेखौ बख'नानै लांहोबाय आङो नै जाहांलायबायानो दा मालायखौ साननायफोरा बेना खालि मालायखौल' मदद मालायखौल' साननाय सोरनि लादों बे गथ'आनोथ' आंबा खालि आंखौल' सानो आरो जेनथेन आबा मेहेरखौ सानो नाथाय नोंहालाय बेफोरखौ मा नांजानांगौमोन आबा गावबागाव खामानियाव थांदों थांना फैमोन मा नांजाया बेलाय आयै मा नांजाया आंनि आब' आंनि गुमै आंनि लोगो अब्ला माबा मोनसे प्रब्लेमाव दङ मदद खालामनांगौबाथ' खालामखागोन ना आङो मानोना मेहेरसो आङो आंनि गोसो जायोब्ला रावबो लाखिनो हाया आंखौ आरो आंनि मर्जि हिसाबैसो सोलियो आङो रावनिबो हुकुम सोलियालै आंनि सेराव दे आबा आंनिनो दाय जालायबाय हारसिं थांनो थिननो नाङामोन आङो ओमफ्रायथ' नों मानो थगायनाय बुंलाय नै आंलाय मा थगायलायखो नोंखौलाय हाबाब आबा थगायथारदों नों आयै आंखौ मोनसे बाथ्राखौ थगायदों ना नाथाय मा खोथा बेलाय बे जोंनाव फैनाय हाथरखिया मानो थगायनाय नों बिनि सोमोन्दै यादास थांनाया बोरै मोनथिबोखो बेलाय माबोरै मोनथिबोखो बेखौ थोस आयै आंनाथ' दे गोसोआव गैया आङो दे नाथाय नों मानो रुवाथि होनना बुंनाय बेखौ माथो आंनि मोजां मोननायसोमोननो मोजां मोननाय आंनो मानोथो जेबो खिन्थायाखैलै नों आयै नाथाय आबा माने बेथ' नंगौना नङा बुंलाय बाबा नों बेफोरखौ गोसोआव दाहो मिथिबाय सोर बुंनाय नोंनो सोर माने खिन्थाना हरनाय बिदि आं सोंदों सोर जायो बियो नङा आबा बेफोरखौ टेनसन लाना नोङो हो बेफोरबायदि जेबो नङा नंगौ आयै आंनि सिस्टारा थगायखाया ओजोंहायबो आबैमोनाव सोंदोंमोन आङो बिसोर बुंदों आंनि लोगो दा ओमफ्राय सिसा बुंदों माबा मोनसे आंबो बोरैबा मोनखायोलै आयै गोसोनि फिलिंसावनो बोरैबा आलदा फैखायो आबा फिलिंसफोरखौ मारो गलि गोसो थोनानै रोंथ'वाखै आबा नोङो हो ओमफ्रायथ' नोंनानो जासिनथाराखैना आयै रुवाथिसो डाइरेक्ट बानायबाय बेखौ हो आं माने आबा नोंनि बुंनायफोरा नंखाय नङाबालाय माथो रावफोरालाय थाद'दों जानांगौ बेजों आयै आंहा माबा रिस्ता दंखायो आं बेनावनो सोंगोन मिथिबायना बिदिबा नोङो बेखौ लोगो हमनो थांनो नागिरदों औ थांगोन आङो आबा नों मानसियानोथ' एसे जुदालै आयै मिथिबाय आं जेबो जुदा नङा आंबोथ' मानसियानो नै गथ' नोंनि मोजांनि थाखायसो आङो माने बायदिसिना बाथ्राखौ खोन्थायाखै दा बिफा जोंहा न'आनो लांदां मोनलायथारदों ने जोंहा हाथरखि बिहामजो थांनायखायनो औ ओमफ्राय आंथ' जि हगार हरनो बाथारदोंमोनहाय दा आरो गावबो सानैसो थाहैथ'गोन बुंबाय नालाय बेखायनो गथ'आ गोसोफोरखौ मोजां मोनाखैलै बियो जोंहा मेहेर आबायाबो हनै माला सिनायनो रोंबावगोनथाय गोसोआवसो माला फैगोनथाय बेनो जादों आरो खिन्थानोसैसो नामाहाय सोरां माथो थारला थुला खिन्थाखानोसै आरो माथो लाखुमाबावनो ओमफ्राय जेबो प्रब्लेम जाया होमबा जायखिया खेबसे खोन्थाना होनायसै नामा बुजिबायनो हागौ गोसोआव फैबाय बायनो हागौ ना हे हाथरखियाल' मा जोंबो आरो गोसोफोरखौ मोजां मोनासै ना नंमारगौबो दे आयै मा जालायखो आबा नोंनिनो बिमाखौल' नांबाय थागौ नोंनो नाङा जाबाय आरो आंनि आइखौनो ओइ दाबासोना ओरै फैलाय आंथ' थांफिनसो बाबायलै आफा बिदि जायो सोरबा आबा थांफिननो बाना बोरै जागोन फरायजोबनांगौ मोजाङै थांगोनलै माखौ टेनसन लादों नोंलाय थांगोनब्रा आङो औ ने बाबा नोंमाया बांद्राय टेनसन लायोलै बिफा फिसा बांद्राय लोगो दे नोंसोरो नों आंखौसो नुयो ओमफ्राय आदाखौ नुवाखै मालाय दहाय बाजैखौ दोनलांबाय बाजै औ बे जोंनाव फैनाया आदानोथ' बाजै जागोन ना ने आयै आबामोनथाय बे नोंनिया बाजै थाजै नङा जेबो नों बुंबा जागोन नामालै आयै ओमफ्राय आंथ' फुरा सन्देह दंखायोलै नै दा थाव होगोन आं नोंखौ मिथिबाय ओइ हामालै
Amani खोथा नङा आनो मानि आखाया बिराद गोसाखामोन सिखावले दानिफ्रायनो आलथुब फाल्थु रायलायग्रा जादों बियो बेबायदिसो फोरोंदों नोंखौ नोमाया बेबायदि फोरोंदों आरे आंथ' ओरैनोसो होनदोंना आयै मोनगोन हले हो जल्दि थां माबा नट्स खालामनांगौ होनदोंमोन ना नोङो लिरनांगौ थां गोख्रै लिरै थां हामालै गथ' मानसिखौ एसे रायो नामा बांद्राय राया मुवा थाबा बिदिनो जायो खर'फ्रा गिदिर देरनानै थांसै आं आयै होमबा नुदों खारलांबायना ओइ आंनि आबासनासोलै बांद्राय दारायखा आबासना बे आबासानाबो सोर थंब्रेब्रेखौ लाबोलायखोबा नामाबो थुनथुलिलायबावसो नामा ओइ जायखिया सिख्लाखौ लाबबानो गोसथोनाय जायो नामाब्रा लोगोबोथ' जानो हानाय ना बे सनानि जाथाय जानानै थांनायनिफ्राय ना गोसोफ्रानो उल्थां फाल्थांल' सानग्रा जाबाय आंना जाबायसै दे माथोबाव र' आयै बेखौ खेबसे लोगो हमना फैनि आङो एकदम खबरदारखा आबा आरे नों बिनि बेकग्राउन्डखौ मिन्थियाथ' आरो बेफोरबायदि हिनजावखौनो लोगो हमनो थांबाय बायो नामा सोरबा नों बुंबानोथ' जायाना आयै बेजों आंहा माबा मोनसे सोमोन्दो दंनो स' होमबाथ' आं लोगोथ' हमनांगोन ना बाद दे आबा बेफोरखौलाय हामानोसो सानबाय थानोसै आंथ' गाब्रबगोन नोङो बेथा बेखायनो बिमानि खोथाखौ ला जेरावबो दाथां थांगोन माने थांगोन आं आयै आबा नों दाबो मोजाङै हामजोबाखै बेफोरखौलाय मानो माथा मारिबाय थादों आंथ' सोरबा बुंना हरबाय आरो नों मानिबायबो माबा नोंनि मोजां मोननायनो माबानो हो गोसोआनोथ' बोरैबा मोनखायोना आयै हाथरखिया आंनि सेराव थाब्लानो बोरैबा मोनखायो आङो बेखायनो खेबसे लोगो हमबासो गोजोनसिगोन आङो दा थांखा आबा आरो जुदि नों थाङोना थांगोन आङो आबा हे बे इनिसायाबो मानो खिन्थानाय बियो दा थांबायना आंनि आबाया बेजोंनो मानोथाय आं एसेबां कसिस खालामबाबो बिसोर सानैया जुदाखौनो जानो रोङा बिहामजो जानानैसो गारसिगोन बियो आंनि न'नि आंनि फिसालायाबो जेबायदि आब्राखा गथ'आनो जेखौ नांगौबाथाय नांगौ खालामबाथाय खालामनो नाथाय मानोबा आं हाथरखिखौ एकदम बिहामजोखौनो गनायनो गोसोआनो जाया थेवबो हनै फिसालायानो याददासो थांबाय थेवबो हाथरखिनि बुहुदा थाङाखै हामाथो जावैसोनि बाथ्राखौबो एसे आलादासो खोनादों आङो माबा नोमथायालाय खिन्थादोंमोन हामाथो नोंखौनो बावगारबायनो बिदिद्रायथ' नङा मादै माने हरखाबै जाब्रबथाय जानानैसो दा बेफोरबायदि जादों बियो खायथ' हा नोंखौनोथ' बावबायना बियो अब्लालाय हा नोंसिनि जुलि जानो गोनाङालाय बोरै जानांगौ जाखो बोरैथो बिदि बावगारलायनाय जाखो नानि हा बिदिजोंलाय बोरै जाबावनोसै आंहा फोथायनाय दं मादै बियो ना आंखौ माब्लाबाबो बिदि खालामनो हाया आरो थाबैनो गोसोआव फैखागोन बियो एफा मोजां न'खर मोनदोंमोन नोङो दा जुदि हौवायानो आरो बिदि सिनायि जाबालाय बोरै आइसोर हाबिबो गावनि जानो गोनां हिनजावखौनो मोनथिगौ दा एसे प्रब्लेमाव दङ नाथाय बियो गुबुन बायदि नङाथ' मादै गुबुन बायदि नङाथ' नङा र' हा माब्रै मोनबा सेंग्रायाबो आं बारा गोसोआवबो गैलाय लांलाना मानसियाथ' मोजाङानो मादै आरो खनसे फैदोंमोन न' बेनो बै सासेया हा नुफिनबासो सिनायसिगोन आं अब्लाथ' दा ओमफ्राय नोंनि न'खरनि मानसिफोरालाय माबोरै बेबहार खालामो हौवायाथ' सिनायि जाखाबाय नोंखौ खि हा लाफिनबावगोननो बियो बिब्दि दाबुं मादै आरो बिसिनि न'नि मानसियाना आइ जुदि आफामोनाथ' आंखौ जोबोद अनो थेवबो हौवायाथ' दा हौवाजोंसो नोंहा बे न'खरखौ मोनगौमोन ना बेखायनो हौवायासो इम्परटेन्ट नङा होमबा नंगौ बेनि थाखायनोथ' आं बेबायदि न'खरखौ मोनहैदों नाथाय आंनि न'खरा माने बिसिनि न'नि मानसिया बेबायदि नंथारा मादै अब्लाथ' मोजां हा हौवानि गोसोखांथिफोरासो माला फैफिनबावगोन बिदिबालाय एथ' माहाजोन बियो आरो नों बेखौ बे हौवाया जुदि नोंखौ लायाबाथाय गैलाहाय नानि बहाथो मोनफिनबावगोनहाय बेबायदि हौवाखौ नोंलाय नङा आंनि मेहेरा आंखौ एथ' बेबायदि खालामनो हाया आरोथ' बियो आंखौ खोथा होखादोंमोन ना मादै दे बिदिबालाय आहा मोजां जायोब्लाथ' नोंनिनो मोजां थारमाने हौवायानो सिनायिसो जाबाय बेना आंबोथ' मोनथिथारामोन ना खोनानानै माब्रैबा मोनदों आंखौबो माने आंबो सानदोंमोन आरो हा नों हजों एसे मोजाङैसो दङ दा नोंहाबो बिदिसो जाथाय जानानै दंखुमायोमोन जाथायफोरा खिन्थानानै फैयाना मादै हरखाबैसो फैयो माब्ला हरखाबै माब्रै सोरजों मा जायो रावबो जेबो मिथिया मानसिनि जिउआवबो माब्ला बारहुंखा फैगोन बेखौबो नों हमनोबो हानाय नङा दा जानांगौ आंनि जिउआवबो बेबायदिनो जादों आरोथ' बेखायनो जेसे हायो गोसोखौ हमथानानै थादों आं मादै औ हादाथ' माथो उफायबाव
गोसो गोरबो गासैबो मेहेरखौ जेब्लायबो नेनानै थाबाय थाखायो आरो बिनि सायाव आंनि फोथायनायाबो माब्लाबाबो खम जाया मानोना आं जोबोद मोजां मोनो नोंखौ मेहेर हाजार खैफोद हाजार जेसेबांखि प्रब्लेम्स फैया मानो जिउआव नाथाय आं माब्लाबाबो फावसायनानै थाया नोंनिसिम फोथायनाया अराय सम थाबाय थागोन मेहेर आंथ' जेबो नांजाया आङो सोर मा बुङो आंनि गोसोआल' थार जाबानो जाबाय आरोना फन खेबसे हरबा हामगौ सानो नङाबा आंनो हरनो सानो नाथाय आरो गोसोखांफिनो रायलायनो मालाय मा रायलायहरगोन आङो माब्लाथो मोजाङाव फैबावगोन मेहेर माब्ला ओमफ्राय नोंथ' आंखौ मिसबो खालामना खोमा न' नाथाय आं नोंखौ जोबोद मिस खालामो आयौ एथ' हरावलाय सोर बेल सुबाय थाखो माथो जेबो माथोबो खोनायाखै आङो ने सोरबा न' खाथियावसो फैदों नामाथाय आयौ बेल दामबाय थाबाय ओमफ्रायो नाथाय मानो बिदिबा बोरै जानांगौ जाखो सोरबा फाल्थुक सेंग्रायानो जाखागोन बियो आजिखालि जि जौ लोंलाबायनानै जानला मोनला माबाथारो खायसे खायसेनो एकदम फाल्थुक सेंग्रा जाखाथारगोन बियो सोरबा नङाब्ला सोरबा बाइक साखावग्रा जागोन बियो आरो जौ फेनानैसो बिदि खालामदोंदां आयौ बिदियाथ' बाहेरावबो ओंखारजायाना आइसोर आं खोनासंबाथारबायना ओमफ्राय सोर जाखो बेलाय ओमफ्राय दादि मादैयाबा उन्दुखो ना माखोमोनबा आयौ हाथारलाहाय आं हाथारला सोर जाखो बियो हाबाब सोर गुन्दा जाखो बेलाय बेफोरबायदिनो हरनि समाव बेल सुबाय थानो मालाय डिस्टार्ब जानायखौ मिथियाखै नामा हो आयै हामाथो रासिननिफ्राय रासिनसो सुबाय र' थांथानि आङो सोर बियो बिदिथ' जाफेरामोनहाय ना जोंनावलाय सोर फैखो ना सोरनावबासो गुबुननाव फैदों ना न' खाथिफ्रावसो ना जोंनावसो फैखो ओरैनो दासान्दि आंहा मोजां नङा आरो खोनासंनो बारो जायखि हरानोथ' जायखि मोना जायखि सानजा नैबे मेहेरा जेबो नांजाया दसे सम आंबोथ' रायलायनो ना आंनि गोसोथोनाया माबायदि ओमफ्रायथ' दिनै आं लोगो हमनानैसो थांगोनथ' आयौ हासो जाखोसै बेलाय नै हासो जाखो नोङो आरो हरनि समाव बेफोरबायदि मा बेल सुबाय थादों नोंलाय जोंनि लांगोनायाव लोगो हमफैदों आं लोगो हमनो हाबाब सोरखौसै मानसिखौ आरोलै नै हासोरखौ लोगो हमफैदों नोङो बुंखाबायना सिख्ला लोगो हमफैदों आङो आयौ जोंनाव रावबो सिख्ला गैयाहाय आरो हरला सानलानो गुन्दा बायदि बेफोरबायदि फैनानै बेल दामफैदों ए आंखौ मा बुंखोलै बेलाय नै थांना थाङा नों बिनिफ्राय थाङा आङो सोर फैखो एथ' हरावलाय मा जादों मादै सोर फैदों मिन्थियाहाय हनै सोर फैदों सोर फैनो आरो आं फैदों नोंनो मा डिटेल्स खोन्थाजोबनांगौ नामा अ माय गड आंनि गोसोथोनाय नुमारबायानो होमबा आयौ मेहेर नोङो मा होनखोहाय नोङो मेहेरसो बियो मादै मेहेरसो आङो अके होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै आंथ' लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट एपिसडजों स' मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ जायफोर मोजां मोनबाथ' मोनबाय मोजां मोनाबाथ' आरो माथो खालामबावनो नङा होमबा जेखिया मेहेरनिफ्राय लाभ इउ बयनिसिमबो दे अब्ला दिनै थांथ'नोसैलाय आंहा बयनिसिमबो बाय बाय गुड नाइट आरोथ' जोंहा बावगार हायै गोसोआबो फैबाय नोंथांमोना नायाखैब्ला नायनो हासिगोन आरोना गोदान एपिसडखौ लिंकखौ जों डिसक्रिपसनाव होना होगोन जायफोर नायनो इन्टारेस्टेड नोंथांमोना नायनो हागोन आरोना बावगार हायै गोसोखौ जोंनिखौ अके होमबा गुड नाइट